खुलुमबाय बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसामाव गुबुन मोनसेबाव ओनसोलारि राजखान्थि हान्जानि जोनोम। प्रमद बर'नि अजद बिपिएफआ जब कार्डनि मुङाव 650 कौटि रां जाख्ल'दों। समुज्जल भट्टाचार्यआ आसु नागारसिगोन। आसाम मिज'राम मिशनारि जेंनानि बागै सर्बानन्द सन'वालआ ज'रामथांगाजों सावरायहरदों। नाव बैसायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय 4 सुबुंनि जिउ खहा। दानिया आबुं रादाब। 2021 मायथाइनि आसाम एसेम्बलि बिसायख'थिनि सिगां आसामाव आरोबाव गुबुन मोनसे ओनसोलारि राजखान्थि हान्जानि जोनोम। बे गोदान राजखान्थि हान्जानि मुङानो जादों असम भूमिपुत्र मन्च। आसामनि गासैबो ट्राइबेल हारिफोरनि राजखान्थियारि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय आसामनि ट्राइबेल आफादफोरनि क'अर्डिनेशन कमिटि मुङै CCTOA नि दैदेननायाव गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम भूमिपुत्र मन्चखौ दानाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला असम भूमिपुत्र मन्च गोदान राजखान्थि हान्जानि आफादगिरि महरै CCTOA नि गागि आफादगिरि आदित्य खाख्लारि, एबसुनि बारग' लेङाइ आफादगिरि रमिय' पि नार्जारिखौ लेङाइ आफादगिरि रिमल आमसिखौ गाहाय नेहाथारि सायख'यो आरो गुबुन गुबुन ट्राइबेल हारिनि सा 30 सोद्रोमाफोरखौ लानानै मिरु आफादखौ दानानै लानाय जायो। ट्राइबेल हारिफोरनि गोदान राजखान्थि हान्जाखौ दाखांनायनि उनाव CCTOA नि आफादगिरि आदित्य खाख्लारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों दि गोलाव समनिफ्रायनो आसामनि जायखिजाया सोरखारनो ट्राइबेल हारिनि जेंना जेंगोनाफोरखौ सुफुंनो नाजाबोआखै, बरंस गादबना आरो नासयनानैसो दोनबोदों। बेनिखायनो बे राजखान्थि गादबनायनिफ्राय उदां मोननो थाखाय बे गोदान राजखान्थि हान्जानि जोनोमा जादों। BPF नि दैदेनगिरिफोरा जब कार्डनि मुङाव 650 कौटि रां जाख्ल'दों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF नि सायाव बे गोख्रों दायखौ फोनांदों UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ। बेजों लोगोसेनो थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो BPF खुंथायनि समाव BTC जाख्ल'नाय आरो लुथिनाय जाथायनि सायाव नायबिजिरनांगौ आरो दायनिगिरिफोरखौ साजा होनांगौ होननानै बाक्सा जिल्ला बेन्दोंआव थानाय तामुलपुर UPPL दोलोनि मोनसे बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै प्रमद बर'आ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि जाख्ल'नायनि हेंथायै नायबिजिरनो दाबि खालामनायजों लोगोसे प्रमद बर'आ BTCआव जौगाखाङारि बिथांखिफोरनि फरेनसिक हिसाब जानांगौ होननानैबो दाबि दैखांदों। बबेखानि PMAY थांखियावबो BPF नि दैदेनगिरिफोरा गोबां रां जाख्ल'दों आरो गोरिब नखरफोरनो न' होनायनि मुङाव रां जाख्ल'दों होननानैबो UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ BPF नि हेंथायै गोख्रों अजद होदों। माखासे बोसोरनिफ्रायनो आसुआव थानानै गावखौ समाजनि थाखाय बावसोमबोनाय आसुनि गाहाय बोसोनगिरि आरो समाज सिबियारि समुज्जल भट्टाचार्यआ आसु नागारसिगोन। मख'नो गोनांदि दुलियाजानाव खुंजानो गोनां आसुनि जथुमायावनो आसुनिफ्राय बिदाय लासिगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों समुज्जल भट्टाचार्यआ। मख'नो गोनांदि बे समाव आसु आरो समुज्जल भट्टाचार्यनि गेजेराव राजखान्थियारि थासारिखौ लानानै गोरोबलायै आरो एना एनिया सोलिगासिनो होननानैबो सावरायलायनाय सोलिगासिनो दं। बेजों लोगोसेनो आसु आरो AJYCP नि दैदेननायाव गोदान ओनसोलारि राजखान्थि हान्जा असम जातीय परिषदआ जोनोम जानायनिफ्रायनो रायजोनि मेल मिथिंनिफ्राय आनज्रायनानै दंमोन आसुनि गाहाय बोसोनगिरि समुज्जल भट्टाचार्यआ। नाथाय राजखान्थियारि जेंना जेंगोनानि थाखाय नङा, गावनि देहायारि हालोदनि थाखायसो बे साननैसो रायजोफोरनि मेल मिथिङाव बाहागो लानो हायाखैमोन होननानै भट्टाचार्यआ फोरमायदों। बबेखानि फैबाय थानाय समाव आसुनिफ्राय बिदाय लायोब्लाबो राजखान्थिनिफ्राय बाहेराव थानानै समाजनि थाखायनो खामानि मावलांगोन होननानैबो समुज्जल भट्टाचार्यआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बे समाव आसाम आरो मिज'राम रायजोनि मिशनारि ओनसोलाव सोलिगासिनो थानाय दुंहाव थासारिनि बागै आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ मिज'रामनि गिबि मन्थ्रि ज'रामथांगानो फन हरनानै खौरां लाहरदों। बेजों लोगोसेनो मोननै रायजोनि मिशनारि ओनसोलाव गोजोन थासारि लाखिनायनि बागै सावरायहरदों। बेनि अनगायैबो गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गाहाय मन्थ्रि मावख' आरो मिरु नखर मन्त्रालयाव फन हरनानै मोननै रायजोनि मिशनारि जेंनानि बागै खौरां हरदों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि सुनिबारखालि हराव आसामनि काछार जिल्लानि लैलापुर गामिनि थागिरिफोर आरो मिज'रामनि कलासिब जिल्लानि भाइरेंटें गामिनि थागिरिफोरनि गेजेराव हिंसायारि जायो। बे हिंसायारि जाथाया गोबां सुबुंफोरा जखम जानायजों लोगोसे नखरफोरखौ सावनानै सेवहांगार खालामनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बे हिंसायारि जाथाया जानायनि उनाव दिनै आसामनि एक्साइज आबहावा हाग्रा फिसारि बिफाननि मन्थ्रि परिमल शुक्लबैद्यआ आसाम मिज'राम मिशनारि ओनसोल लैलापुराव थांनानै जाथायनि बागै खौरां लाहैयो। शुक्लबैद्य
वैद्यजों लोगोसे काछारनि जिल्ला बेंगिरि आरो एसपि आरो गोबांसा गोजौ थाखोनि मावख'गिरिफोराबो जाथायसालियाव नुजाथि होयो। दिनै लखिमपुर जिल्लानि नौबैसायाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जायो। बे लामा जाब्रबथायाव 4 सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन सासे सुबुङा गोब्राबै जखम जायो। जाथायनि बागै सुलुङाव मिथिनो हानाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय लखिमपुर फारसे थांगासिनो थानाय समावनो AS01 BR 0078 नम्बरनि गांसे इन'भा गारिया नावबैसायाव राजालामा सेरनि फारसे थांनानै सौग्रावहैयो। बे जाथायाव 4 सुबुङा जिउ गोमायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जखम जायो। जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंफोरखौ रत्ना महन्त ड्राइभार, मतिलाल दास बर', उत्पल बर' आरो रिंकु मरान होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि बे जाथायाव नारायण बर' मुंनि सासे सुबुङा गोब्राब जखम जायो आरो बिखौ ओनसोलनि सुबुंफोरा लखिमपुर सिभिल हस्पिटालाव थिसनहैनाय जायो। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियान खनि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 20 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।